Hello, hi, khalamhwby, माबोरै दं नोंथांमोना मोजाङै दंना वेलकाम टु अनजालि बसुमतारी ओमफ्राय दिनै मोनसे जायगायाव थांनो नागिरदों आरोना ओमफ्राय गारि सार्भिसिं होनो थांनो नागिरदों ओमफ्राय एसे हामाबो जादों आरोना ओमफ्राय मानि थाखाय हामा जादों मा कन्डिसन मा खालामनांगोन ओमफ्राय थुदो बिदिब्ला थांनोसै आरोना ओमफ्राय थांनायखौबो दिन्थिबाय थानो हाला डाइरेक्ट डिलारावहा मोनहैखानोसै आरोना नोंथांमोनाबो नायना ला ओमफ्राय नोंथांमोनजोंबो लोगोसे जानोबो हागौ बेबायदि कन्डिसना नङा होमबा थुदो बिदिब्ला नायलांदो नै गाइस सफैनानै जिरायबाय थादों आरोना वेटिंआव जिरायना बुंनायखाय खानायाबो जा बिरदों आरोना फेन लानानै एक्ट्रेस बायदि मोनलायलांदों आंहा ओमफ्राय गारिनि खोथाया जाहैबाय नै गाइस जोबोद दुखुनांथाव बे फिल्टारखौ आं मास मोनसेल' सिगाङाव लागायदोंमोन आरोना ओमफ्राय एसेबां थाबनो गाज्रि जाबाय बे गाज्रिनि थाखायनो आंनि माने बे जेनेबा इन्जिना जा ब्लकनो बेनिफ्राय थाव फैनाया जेनेबा हामा जादों आरोना बेनि थाखाय थाव सोरखिबाय थादोंनो आरोना बेयावहा नै सानफ्रोमबो गबाय थायो आरोना मानो गयो आं बेखौ सानथ'वाखैमोन मायाबा जे हामा जादों होननानै ओमफ्राय ओरैबायदि आरोना ओमफ्राय मबाइल थावाबो इसेल'सो मोननो आरोना ओमफ्राय बुंदो आरो बिसोरो मानो जानला माला लागायो मानो खालामो होननानै डिलारावसो मोजां फायो होननानै बेनि थाखाय आङो नै फिल्टार गोदान थाव गोदान सोनानै होबाय आरोना मा बुंनो गाइस नोंथांमोनाबो एसे सांग्रां था आरोना गारि सार्भिसिं होयोब्ला एसे मेकानिकफोराव होयोब्ला ओमफ्राय नै बिथिंगालि आंहा जोबोद दुखु आरो ब्लक थांगोन उखुन्दै गगोन होननायखाय आं गाबलायलायसिगोन आरोना बे समावहानो आंखौ बिसोरो लिंहरबाय आरोना फैथ'लाय बिदि होननानै मा जाखो होननानै सोंहैबा बुंबाय मोनसे अफार फैदों नोंसोरनि थाखाय स्कुटि इन्जिननि जिखुनु पार्ट बा इलेक्ट्रनिक जिखुनु पार्टआ हामा जायोब्ला फ्रियाव खालामनो हानाय मोनसे माबा फैदों नांबाय आरोना इन्सुरेन्स खालामनांगौनो 600 थाखा लायो आरो बिसोरो ओमफ्राय दे बिदिब्लालाय खालामनोसै आङो होनना बुंबाय आरोना 8,000 9,000 10,000 जिखुनु मोनसे इन्जिन हामा जायोब्लानो फ्रियाव हागोन होननायखाय खालामबाय नोंथांमोनाबो खालामना लादो गारिया पुरना जाबायब्ला मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालाम